इउपिपिएलआ जोबस्रांलांनायनि लामायाव बिथांमोना गावसोरनि लिडारफोरखौनो बुजायनानै लाखिनो हाला। कक्लाबारिनिफ्राय बिजाथि बिनाय फैला बरगयारी जाय माने इउपिपिएलनि स्टार केम्पेनार बिराद माने इउपिपिएल जानानै खोथा बुंग्रा बेबायदि गोबां माने मोनथिजानाय सिनायजानाय लिडारफ्रा दिनै माने फारि फारि रिजाइन होजोब्बाय। इउपिपिएलआ गावसोरनि 18 बिजाथिखौ फोसावनाय लगे लगे बिसोरना ओरैबायदि मोनसे थासारिसिम थांबाय जे बिसोरनि ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नोंथांमोना ससियेल मिडिया नुखाबाय दरं गाजुलिना रिजाइन होजोब्बाय। दिनै क'क्राझार नैबे जोंनि देबोरगावनिफ्राय बिजाथि जानो गोनां टिएलसिसि चेयारमेन बुद्धदेब मसाहारि एसे सिगाङाव रिजाइन होबाय। हाग्रामा सरकारा माने फैथारसिगोन। बिटिसिआव मोनसे बारहुंखा बारबाय सुनामि बारबाय आरो बै सुनामिजों इउपिपिएलनि माने मानसिफ्रा माने बिरखारलांजोब्बाय आरो थगायै दिनै बिथांमोना रायजोनि खाथियाव थांनो हानाय जेबो इसुआनो गैला। न'खर न'खर साख्रिनाव फेल जाबाय, आइजोफोरनो 75,000 होनाव फेल जाबाय। दाख्लैबावै फरेस्ट डिपार्टमेन्टनि रिजाल्ट फोसावबाय। जोङो खोनादों गावसिनि इउपिपिएलनि कुसगाव समस्थिनि सासे आइजोनि आफादगिरिनाव खुला खुलि बुंबाय जे माने सासे इउपिपिएलनि दैदेनगिरि जानानैबो 10 लाख थाखा बिजानाय माने लिडारखौनो बुजायनो हाला इउपिपिएलआ। दा बेनिखायनो इउपिपिएलआव इलेक्सन गेलेग्रा मानसिबो गैया जासिगोन नामा? बिपिएफआ सानैजों बिजाथि मुं फारिलाइ फोसावनायनि उनावहाय बावैसो सान सिगां इउपिपिएलआबो 18 बिजाथि मुं फारिलाइ फोसावबाय। दा बेबायदि डिफारेन्सनि गेजेराव बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव फोसावदिंनाया मैखोमै सोलिगासिनो। बिपिएफनिया दा माबायदि रेसपन्स मोनफिनबावदों? बिपिएफआ सानफ्रोमबो गोख्रोंनिख्रुइ गोख्रों जागासिनो दं। इउपिपिएलआ गावसोरनि 18 बिजाथिखौ फोसावनाय लगे लगे बिसोरना ओरैबायदि मोनसे थासारिसिम थांबाय जे बिसोरनि ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नोंथांमोना ससियेल मिडिया नुखाबाय दरं गाजुलिना रिजाइन होजोब्बाय। दिनै क'क्राझार नैबे जोंनि देबोरगावनिफ्राय बिजाथि जानो गोनां टिएलसिसि चेयारमेन बुद्धदेब मसाहारि एसे सिगाङाव रिजाइन होबाय आरो बिथांमोननि आङो नामखौ लानोसै खुला खुलि कक्लाबारिनिफ्राय बिजाथि बिनाय फैला बरगयारी जाय माने इउपिपिएलनि स्टार केम्पेनार बिराद माने इउपिपिएल जानानै खोथा बुंग्रा बेबायदि गोबां माने मोनथिजानाय सिनायजानाय लिडारफ्रा दिनै माने फारि फारि रिजाइन होजोब्बाय। दा थाङै ओरैबायदिसो नुहुरबाय जे साब्रै साबासो एमसिएलए लोगोसे प्रमद बर' मानगोनां बिथां आरो लोगोसे माने गबिन्द बसुमतारी बे साब्रै साबाल' मानसि थालांसिगोन नामा इउपिपिएलआव? ओरैबायदि जगाजग खालामगासिनो जोंजों। दा जोङो नायबाय इउपिपिएलआ जोबस्रांलांनायनि लामायाव बिथांमोना गावसोरनि लिडारफोरखौनो बुजायनानै लाखिनो हाला आरो बयबो दिनै बुजिखाबाय जे हाग्रामा सरकारा माने फैथारसिगोन आरो बिटिसिआव मोनसे बारहुंखा बारबाय सुनामि बारबाय आरो बै सुनामिजों इउपिपिएलनि माने मानसिफ्रा माने बिरखारलांजोब्बाय आरो बिथांमोना जेबो अस्तित्व गैला दायो। माने थगायै दिनै बिथांमोना रायजोनि खाथियाव थांनो हानाय जेबो इसुआनो गैला। न'खर न'खर साख्रिनाव फेल जाबाय, आइजोफोरनो 75,000 होनाव फेल जाबाय। दाख्लैबावै फरेस्ट डिपार्टमेन्टनि रिजाल्ट फोसावबाय। जोङो खोनादों गावसिनि इउपिपिएलनि कुसगाव समस्थिनि सासे आइजोनि आफादगिरिनाव खुला खुलि बुंबाय जे माने सासे इउपिपिएलनि दैदेनगिरि जानानैबो 10 लाख थाखा बिजानाय माने बेबायदि अयथासार मोनसे सरकार सोलिगासिनो दङ। दिनै बेखौ मानसिफ्रा माने सहायनो हाला। दा बेनिखायनो प्रमद बर' बिथांखौ बिटिसिनिफ्राय बे इउपिपिएल पार्टिखौ बयबो माने बिदाय होआबा जानाय नंला। जोंनि 6 दोलनि काउन्सिलनि जिखिनि पावार एन्ड फांसन दंमोन बेखौबो जोङो होबथानो हानाय नंला। बे खोथाखौ बयबो मोनदांनानै बुजिनानै रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएल दोलोखौ माने हुरा नागारदों। बान्दो बायनाय बायदि जाबाय आरो रावखौबो होबथानो हाला, रावखौबो बुजायनो हाला, लिडारखौनो बुजायनो हाला इउपिपिएलआ। दा बेनिखायनो इउपिपिएलआव इलेक्सन गेलेग्रा मानसिबो गैया जासिगोन नामा? जों बेखौ नायगासिनो दं आरो सेकेन्ड लिस्टखौ जेब्ला बिथांमोना डिक्लेयार होगोन आरोबाव बिराद बुरजा बिसोरनि एक्जिस्टिं एमएलएफ्रा माने बिपिएफ दोलाव हाबनो थाखाय अलरेडि जगाजग खालामगासिनो दं आरो दा इउपिपिएलआव रावबो थानाय नंला आरो इउपिपिएलआ इलेक्सन जानायनि उनाव सासेबा सानै बोरैबा देरहानो हागौ आरो बोरैबा जिर'बो जानो हागौ। बे खोथाखौ गावसोर मोनदांखानानै दिनै बिपिएफ दोलोआव ज' माने जयेन जानो थाखाय माने लाइन फाथिगासिनो दं बिथांमोननि लिडारफ्रा।